Nisha. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय. दा आङो थांनो नागिरदों सिला फोथाराव निसा मोनानाव आलासि जानो थांनो नागिरदों. स' आङो भिडिअखौ बारा गोबाव बुंला, नोंथांमोना नायलांबाय थादोल' आरो डाइरेक्ट आङो ट्रेन गाखोनायखौ होग्रोनाय जाबाय. नायलांबाय था गाइस. मोनफैबाय सिला फोथार ट्रेन स्टेशनाव. आङो गस्ला सुग्रा नालाय फुजानि माने एसे सिला फोथाराव जि खानि लांफैदों आरो ना, मानोना आङो गस्ला ब्लाउस बिदिनो डिजाइन सुयो नालाय. गाइस आङो नै निसा मोनानि न'आव थांनो नागिरबाय. ट्रेनजों फैदों नालाय, ओमफ्राय दा निसा मोनानि न'आव थांनो नागिरबाय गाइस. निसाया फन हरनानै हरगासिनो, ओमफ्राय टम गाखोनो थांसिगोन आरो नैबे जाहैबाय सिला फोथार टाउन. नैबे सिला फोथार टाउनखौ बारनांगौ आरोना, ओरै जनाय रड ओरै साइडथिंल'सो दं नालाय निसा मोनानि न'आ, बिथिं थांगासिनो आरो. निसा मोनानि न'आव मोनफैबाय, मोनफैथ'वाखै, लामा फिसा बिथिंजाय हाबलांनांगौ. नोंथांमोना नायलांबाय था. मोनफैबाय निसा, मा खालामदो? बोरो नै ओंखाम ओंख्रि संगासिनो निसाया. मानो बा आंखौ देखायना होनो नारेङा मोजां जानो इयो. जोंहानिया मोजां मोनहाय नारेङा, जायाखै आरो होमबाबो. नै आंगुर फैनानै 1 घन्टासो जिरायबाय, जिरायनानै बिदिनो साना माबा माबि जाबाय. ओमफ्राय दा ओंखाम जानो नागिरबाय आरो. ओंखाम ओंख्रि गुदुं गुदुं गरम गरम नै बिथिंजा साना एवनाय, नै बिथिंजा दालि, ओमफ्राय आलु जाग्रोनोसै आरो गाइस. दा जों जानो नागिरबाय, ओमफ्राय दाहाय जोङो नोंथांमोननो बेदर लायनाय मानायफोरखौ देखायसिगोन आरो. दा जोंना रेडि जानो जाबाय आरो ना गाइस. ओमफ्राय ओरैनो मिरामिस जाबाय आरो दा, मानोना आङो आनैनोबो खोन्थाहरनाय जादियासै नालाय आं फैगोन होननानै, मानोना बेनि थाखायनो लायब्रबनो हादियासै, एसे गोजान नालाय टाउनाबो. आरो बेनि सायाव साइडआव हिन्दी मेथाइ दामबाय थानायखाय माने आङो आंनि रायलायनायखौ होनाय जादियासै. बिदिनो टाउननिफ्राय आनैमोनानिया एसे बिदिनो 2 किल'मिटारसो जागोन आरो ना, बेनि थाखायनो आङो आनैनोबो खोन्थाहरनाय जादियासै. हेल' एभ्रिवान, नै जोंहा आनै मोनानावथ' आं दहायनो फैखादों, नोंथांमोना मिथिखागौ. ओंखाम जाखांबाय जोङो, जाखांनानै ओमफ्राय दा दसे जिरायथ'बाय आरो ना. नै बिदि जाहैबाय जोंहानि आनैनि फिसाजो. हाय गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ. नोंसोरो आंनि सेहेराखौ एसे गोदान गोदान मोननो हागौ, मानोना आङो दिनै फार्स्ट टाइम आब'नि ब्लगाव फैदो. मानोना जोंहानि न'आ एसे गोजान जायो, बेखायनोथ' आं माने ब्लगफोराव एसे नुजाहैनो हाया आरो. नोंथांमोना आब'नि चेनेलखौ सापर्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम. कमेन्ट हर, मोजां मोजां कमेन्ट हर. बेयो नोंथांमोना सिनायाखैना, नै बियो जाहैबाय निसा बिनानाव, निसा सरगियारि बिनानाव. आंजों दालाय कभार भिडिअ, कभार डान्स, ओमफ्राय ब्लगफोरावबो थाफायो. बिनो आरो निसानि बिनानाव. नै बियो फार्स्ट टाइम दिनै देखायबाय आङो बिसानाव माने फैदों. आङो माने फैबाबो ब्लग लानाय जायामोन नालाय, एबार लाबाय आरो. आनै मोनानाव थांनि, एसे थांनानै ब्लग लानि, आरो गोबावजों फैनाय जायो नालाय ना. ओमफ्राय जोङो दा ओंखाम जाखांबाय, ओरैनो जिरायनानै दंथ'यो. ओमफ्राय रिल्स बानायगासिनो गाइस बनायबाय. आरो जुदि नोंथांमोना जोंनि रिल्सखौ नायनो लुगैयोबा डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होगोन. आंना जाबाय इन्स्टा आइडिया जिसलिपा, थांनानै फल' खालामबानो जाबाय. आरो जों सानैनि रिल्सखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम दे, शेयार खालाम. आंनिया जाहैबाय भाग्यश्री बर'. इन्सटाग्राम चेनेलाव इन्सटाग्रामाव आंनि नामा भाग्यश्री बर'. नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो गाइस. बिदिनो आंखौ फल' खालामदो इन्सटाग्रामावबो ना. ओमफ्राय नैबे बिनानावखौबो खालामदो, आंखौबो खालामदो. ओमफ्राय माथो आरो. ओमफ्राय जोङो दा साहा लोंगासिनो बेलासिनि, नै इनिसो इयो, नैबे आंनिसो. लोंबायथ' आरो आनैया उन्दुनानै दङ, ओमफ्राय जोङो माने जों आनै ओमफ्राय निसा उन्दुनानै दङ आरो ना.
दिनै बिराद गरम गाइस गरम, मानोना दिनै देवबार आरो देवबाराव एसे कारेन्ट फैनो प्रब्लेम जायो आरो आङो माने जिसो लांनो फैखादोंमोन नालाय सिला फोथाराव ओमफ्राय बेयाव आनैमोनानि न'आ सिला फोथारावनोखा नालाय ओमफ्राय बेयाव माने फैबाय दसे ओरैनो बेराय ओमफ्राय हर थालांबाय आं गाबोनसो थांसिगोन आरो दिनै हर थालांगोन आब'आ जोंहानाव आरो जोङो सर कारेन्ट फैबाय कारेन्ट फैबाय दा सान्ति मोनसिगोन जोङो मोनाबिलियाव बेरायनो थांगोन सिला फोथार टाउनाव नोंसोरनो ब्लगखौ देखायगोन नायलांबाय थाबानो जाबाय था ओमफ्राय दे मेथाइ खनदो जोंहा दिल को करार दे नों खन आं मोनसे मेथाइ खननि दे खन दे कैसे तुझको दिल ना लगाए कोई रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरिया केसरिया तेरा इश्क है पिया रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं दिन बीते सारा तेरे फिक्र में रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं नाइस गाइस माबायदि मोनखो लोगोफोर मोजां ना मोजां ना बिनानावा जोंहा जोबोद मोजां खननो रोङो नोंथांमोना बोरै मोनदो कमेन्ट हरबानो जाबाय हरबानो जाबाय आरो नोंथांमोना जोंहा मामिखौबो नायनो हागोन आरो दाहाय देलाय मेलायसो दाहाय देखायगोन जोङो दान देखायथ'वा निसा मोनानि मामिखौ निसा मोनानि आइखौ नोंथांमोना नुनो हागोन ना ओमफ्राय दा दोनथ'नोसै मोनाबिलियाव लोगो मोनसिगोन बाय बाय टाटा आज से अपन इंग्लिश में ही बात करेंगे मतलब एक्चुअली क्या है अब यार बोलेंगे नहीं तो इम्प्रूव कैसे होगी सीखेंगे कैसे ना प्रैक्टिस तो अब तू जो भी बोलेगी ना इंग्लिश में अपन इंग्लिश में ही बात करेंगे आज से ठीक है डन है ठीक है डन अभी से है ना लिटरली नाइस यार नाइस गुड यार गुड एक्चुअली या गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव सिलाफोथार टाउनखौ देखायनोसै नोंथांमोननो बाय बाय हम लोग टोंग में उठ गया टोंग में बेच गया हम लोग